ओरैनोथ' आं ओरैनो मोजां मोनदों बेवहाय फैनानै गोबाव सम जाबाय बेबायदि दुलाराय बर' फरायसा आफादनि माने जथुमाव थांनो मोनैया मोनसेया जाहैबाय कभिडनि जाहोनावबो दुलाराय बर' फरायसा आफाद बा गुबुन गुबुन बर' गौथुमफोरनि बेबायदि गिदिर मोनसे कनभेनसना जायैया गोबावसै गतिके दिनै बेवहाय फैनानै बयखौबो लोगो मोनदों मोजां मोनदों बर' हारियाव दिनै माने बड' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बे मोननै जथुम दं जाय जथुमा दुलाराय बर' हारिखौनो माने गासिबखौबो लाफानानै बेवहाय बे जथुमाखौ खुङो आरो बेवहायनो बर' हारिनि बर' समाजनि मोजां गाज्रिफोरखौ रायलायलायनानै माबोरैहाय जोंनि समाजखौ मोजां लामाजों दैदेनलांनो आरो हारिनि बायदिसिना जेंनाफोरखौ जों माबोरैहाय फोसाबनानै लानो बेफोरनि सायाव सावरायलायनानै थांखि लायो आरो बे थांखिखौ लानानैनो जोङो खामानि मावो आरो बेबायदिनो फैयै फैयै दिनै हारिया हाजार हाजार बोसोर दिनै बे बुब्लियाव सफैबाय दिनै बेवहाय फैनानै जों बयबो लोगो मोनलायनायनि खाबु जों बयबो लोगो मोनलायबाय बे जथुमाव गावबा गाव गोसोनि बाथ्राफोरखौ फोरमायलायनो मोनबाय आरो बेफोरखौ खालामनो मोननानै मोजां मोनदों आरो आसामनि गिबि मन्थ्रिया दिनै नुजाफैनानै बयखौबो बिथाङा एड्रेस खालामबाय आरो बर' हारिनि सोमोन्दै जिखिनि बाथ्रा बिथाङा बिबुंथि लाखिदों आं सानो बियो बर' हारिफोरनि माने गासै सुबुंनि थाखायनो मोनसे गावखौनो गाव फिन माने मा होनो बिदिखौ फोथायनाय लाबोफिननाय जे बिथाङा बर' हारिया बिनि गुदि हारि हिसाबै माब्लानिफ्राय दं माब्रै दं महाभारतनि समनिफ्राय बेफोरखौबो बुंलांनानै दिनैनि हालोदा मा अबस्थाया मा थासारिया मा बिनिफ्राय बिथाङा गावनि बेक्तिगत थरफनिफ्रायबो बर' हारिखौ मुलुगनि गुबुन गुबुन बिथिङाव बबेसिम सोर सौहैनानै दं बेसिम बेखौ लांगोन बे बाथ्राखौ बिनिबो गावहा मिशन दं होननानै दिनै बिथाङा जिथु फोरमायबाय आं सानो बे जोंनि थाखाय जोबोद मोनसे गोग्गानांगौ आरो देरगानांगौनि बाथ्रा आरो गोजोननांगौनि बाथ्रा कार्बि आंलंनि जेंनाया अलमस्ट मोनसे स्टेजाव सहैबाय खालि दा पार्लियामेन्टआव बिलआ इन्ट्रडाक्सन जानानै पास जानांसिगौ बेवहाय नेशनेल कमिशन फर शेड्युल्ड ट्राइब्सनि मोनसे माबाखौ नांगौ मा होनो रिकमेन्डेसनखौ नांगौ एप्रुभेलखौ बे अलरेडि जानानै दङ आरो पार्लियामेन्टआव खेबसे अलरेडि बिलआ फैबायमोन नाथाय गुबुन रायजोनि माने जेंनाया सफैदेरनानै बे बिलआव बेजों कार्बि आंलंनि बे बर'फोरनियाबो थाबथादों दा नाथाय बे लेप्स थांबाय दा नैबे गोदानैहाय गभर्नमेन्टआ बाथ्रा होदों जे थाबैनो बेखौ खालामफिनगोन आरो दिनै गिबि मन्थ्रि बिथाङाबो गावनि बिबुंथियाव बुंलांदों जे बियो जाफुंगोन आरो बेखौ खुब खम समनि गेजेरावनो माने बिथाङा खालामनायनि प्रसेसखौ खालामदों होननानै दिनै गावनि बिबुंथिजों बुंलांबाय ओंखायनो आं सानो जे बेयो थाबैनो मोगथाङाव जाफुंगोन